खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्राणेश्वर ब्रह्मआ दिनैनि गाहाय रादाबाव दं बिटिआरनि बिसायख'थिखौ थाबैनो खालामनांगौ होननानै हाग्रामा महिलारिया नायजाब खालामदों बुंदों प्रमद बर' बिटिआरआव थाबैनो बिसायख'थि खुंनाय आरो रायजो बेंगिरिनि सासनखौ बोखारफिननायनि दाबियाव बिपिएफनि लेनथारियै माखासे धर्नानि हाबाफारि एनडिबिआरनि इनफरमेशन एन्ड पाब्लिसिटि सेक्रेटारिजों लोगोसे माखासे एनडिबिफोरा इउपिपिएलआव हाबबाय मैया चिराङाव इउपिपिएल दोलोनि मावफारिफोरनि मोनसे मेलाव नुजाथिनानै इउपिपिएलनि आफादगिरि प्रमद बर'आ खौरांगिरिफोरनि गेजेराव बुङो दि बिटिआरआव थाबैनो बिसायख'थि खुंनांगौ होननानै हाग्रामा महिलारिया नंखायै मोनसे नायजाब दिन्थिफ्लादों प्रमद बर'आ बुंबावो दि इउपिपिएलआबो बिटिआरआव थाबैनो बिसायख'थि जानायखौ हास्थायो बिहार राजस्थान मिज'राम बायदियाव बिसायख'थि जानो हागौब्ला थारैनो बिटिआरआवबो बिसायख'थिया जागोन मैया बिपिएफ दोलोनि नेहाथारि प्रबिन बर'आ दोलोनि मिरु मावख'आव मोनसे खौरांगिरिनि मेल खुंनानै आसामनि बिजेपि सरकारखौ बिटिआरआव दासिमबो बिसायख'थि खुङैनि थाखाय गोख्रों रावजों सोंखारिदों आरो बिटिआरआव 27 अक्ट'बरनि उनाव थाबैनो बिसायख'थि खुंनो आरो रायजो बेंगिरिनि सासनखौ बोखारफिननो दाबि दिखांदों प्रबिन बर'आ खौरांगिरि मेलनि गेजेरजों बुंदों दि हादोरनि जौसिन बिजिरसालिया बिसायख'थिफोरा दासिमहालागै कर'नानि थाखाय हेंथा जानानै थायाखै होननानै बुंसेयावबो बिटिआरआव बिसायख'थि खुंनो बिजेपिआ गोहो गैया प्रबिन बर'आ बुंबावदों दि बिपिएफआ बिजेपिजों दासिमबो एलायन्स जानानै थासेयावबो आरो रायजो सरकारजों लोब्बा जानानै बिपिएफनि 3 मन्थ्रि थासेयावबो बिजेपिआ बिपिएफखौ गोसो इसिङारि हिसाबै हाराहास्ति होबोदों बिटिआरआव थाबैनो बिसायख'थि खुंनो आरो रायजो बेंगिरिनि सासनखौ दैखांनानै लानायनि दाबियाव बिपिएफ दोलोआ लेनथारियै माखासे धर्ना हाबाफारि लानायखौ प्रबिन बर'आ खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोस्रावो बेबादियै फैगौ 29 सेप्तेम्बर खालि बिपिएफ दोलोनि भेरगाव अदालगुरि तामुलपुर मसलपुर सालबारि आरो पर्बतझरायाव धर्ना बे सानखालिनो क'क्राझार काजलगाव गसाइगाव आरो बिजनियाव आइजो बिपिएफ हान्जानि धर्ना 29 सेप्तेम्बर खालि भेरगाव अदालगुरि तामुलपुर मसलपुर आरो सालबारियाव आइजो बिपिएफ हान्जानि धर्ना बै सानखालिनो बिएसइउ आरो इउथ बिपिएफनि क'क्राझार काजलगाव गसाइगाव आरो बिजनियाव धर्ना 30 सेप्तेम्बर खालि गासैबो ब्लक कमिटिफोराव गासैबो बिपिएफ ब्लक कमिटिफोरनि टर्च लाइट फोजोंनानै फोरजा होसिख्रावनाय 1 अक्ट'बराव गासैबो ब्लक कमिटिफोराव इउथ बिपिएफ आरो बिएसइउनि बाइक रेलि आरो 2 अक्ट'बर खालि गासैबो ब्लक कमिटिफोराव गान्धी जयन्तीजों लोब्बा लाखिनानै हांगार स्ट्राइक बायदि बायदि मैया एनडिबिआरनि इनफरमेशन एन्ड पाब्लिसिटि सेक्रेटारि एन अखा हादैजों लोगोसे बे हान्जानिनो एक्स एसिस्टेन्ट फाइनेन्स सेक्रेटारि बि आनजाद आरो एक्स काउन्सिल मेम्बार डि खन्थाइमोनहा इउपिपिएलनि आफादगिरि प्रमद बर'नि नुजाथिनाय मोनसे हाबाफारियाव इउपिपिएल दोलोआव जइन जायो बे हाबाफारियाव बिथांमोनजों लोगोसे एक्स एनडिएफबिनि गोबां माखासे केडारफोराबो इउपिपिएल दोलोआव जइन जायो होननानै मोनसे सुलुंनिफ्राय मिबथिनो मोननाय जादों गाबोन समबारखालिनि बड'लेण्डनि बोथोर भारतनि बोथोर बिगियानख'नि सुलुं बायदियै गाबोन समबार 29 सेप्तेम्बर खालि बड'लेण्ड हालामनि अख्राङाव दोमैलुनायजों लोगोसे एसे बिबांनि अखा हानाय आरो सान्दुंबो दुंनो हागौ बड'लेण्डनि आवथायाव थानाय मोनब्रै जिल्लानि बोथोरनि गाबोननि सुलुंफोरा जाबाय फारियै क'क्राझार जिल्ला गाबोन क'क्राझार जिल्लायाव बोथोरा 32 डिग्री सेल्सियास जागोन फुंबिलिनि समाव अखा दोमैनाय आरो अखा हानायजों लोगोसे सान्दुं दुंनायनिबो जाथावना दं सानजौफु समाव अखा दोमैनायजों लोगोसे सान्दुं दुंनाय आरो बोथोरा बांद्राय गुदुं जानाय नङा थिग बेबादिनो हरनि समावबो अखा दोमैनायजों लोगोसे एसे बिबांनि अखा हानायनिबो जाथावना दं चिरां जिल्ला गाबोन चिरां जिल्लायाव बोथोरा 33 डिग्री सेल्सियास जागोन फुंबिलिनि समाव अखा दोमैनाय एसे बिबांनि अखा हानाय आरो सान्दुं दुंनायनिबो इसारा दं सानजौफु समाव अखा दोमैनायजों लोगोसे सान्दुंबो दुंनो हागौ थिग बेबादिनो हरनि समावबो अखा दोमैनायजों लोगोसे एसे बिबांनि अखाबो हानो हागौ बाक्सा जिल्ला गाबोन बाक्सा जिल्लायाव बोथोरा 33 डिग्री सेल्सियास जागोन फुंबिलिनि समाव अखा दोमैनाय एसे बिबांनि अखा हानाय आरो लोगोसे सान्दुं दुंनायनिबो इसारा दं सानजौफु समावबो अखा दोमैनाय अखा हानाय आरो लोगोसे सान्दुं दुंनायनिबो जाथावना दं थिग बेबायदिनो हरनि समावबो अखा दोमैनायजों लोगोसे एसे बिबांनि अखा गोग्लैनायनिबो जाथावना दं उदालगुरि जिल्ला गाबोन उदालगुरि जिल्लायावबो बोथोरा 32 डिग्री सेल्सियास जागोन फुंबिलिनि समाव अखा दोमैनाय एसे बिबांनि अखा हानाय आरो सान्दुं दुंनायनिबो इसारा दं सानजौफु समावबो अखा दोमैनाय अखा हानाय आरो सान्दुंबो दुंनो हागौ थिग बेबायदिनो हरनि समाव अखा दोमैनायजों लोगोसे एसे बिबांनि अखा हानायनिबो जाथावना दं
दिनैनि रादाब फरायनाया एसेनोसै। गोजोन्थों।